ইয়াত মানে আৰু আমি স্পেচিয়েলি আমি বিচাৰিছোঁ যে BTC ক্ষেত্ৰত মানে দুটা ভাগত ST থাকিব নালাগে, হ'লে এটাই হ'ব লাগিব, ফ্ৰী হ'লে ফ্ৰী হ'লে ফ্ৰী। গতিকে সেই লাইনত আমি আলোচনাটো হৈছে আৰু এনেকুৱাই আমি BTCৰ পৰা ৰিকমেণ্ডেশ্যনটো দিম। সেইটো কথা যিহেতু গ্ৰুপ অফ মিনিষ্টাৰক আমাৰ কাউন্সিল হিচাপে এটা অপিনিয়নটো দিব লাগে, সেই হিচাপত আমি যোৱাকালি আলোচনা কৰি পেলাই অপিনিয়ন এতিয়া কাউন্সিলৰ পৰা দিব। आरो बिथांमोना जाहाथे गोरोन्थियैबो हारिया खहा जाथाव जेबो थिरांथा दालाथों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अरायजों स्पष्ट खालामो। मानोना 2016 मायथाइयाव जिबादि थिरांथायाव एसेम्ब्लियाव NOC हरनाय जाबाय बियो अफिसियेल आरो बियो मोनसे आयेन आफादनिफ्राय हरनाय आरो बेखायनो दिनैबो आसामनि आयेन आफाद ग्रुप अफ मिनिस्टार्स बिथांमोननि दारै रिपर्ट हरनायखौ जों हेंथा खालामदों आरो बड'लेण्डनिखौ जों गोख्रोंसिन हेंथा खालामगोन। मानोना बड'लेण्डनि सोरजिनायनि आन्दोआव ट्राइबेलफोरखौ मेजरिटि नङाब्लाबो 6 शिड्युल काउन्सिलाव रैखाथि होनो थाखाय बर'फोरनि थामोनथाखौ रैखाथि होनो थाखाय बाहाय 6 शिड्युल काउन्सिल गायसनदों आरो बिथाङा बेखौ बुजियाखैब्ला रोखायै बुजिना लानाया मोजां। मानोना BTC गोरोबथाखौ बिथाङा सागान होदों आरो सागान होनायनि उनावबो जुदि जाय 3 स्टार रिजार्भ सिटआ बर'फोरनि थाखाय बा ST फोरनि थाखाय BTCआव जानानै दं आथिखाल, बेखौ जुदि बिथाङा दिनैनि दिनाव बुजिनानै लायाब्ला बुजिना लानाया मोजां। मानोना संबिधानिक रैखाथिनि थाखाय जोंनो 6 शिड्युल काउन्सिल होदों प्लेन्सआव, नङाबा कार्बि आंलं दिमा हासावआव थागौमोन, मेघालयआव थागौमोन, मिज'रामावल' थागौमोन, त्रिपुरायावल' थागौमोन। नाथाय दिनै जों बे रैखाथियाव दं आरो बड'लेण्ड मोनसान्दि जों बे रैखाथिखौ खोमाना लानो गोसो गैया आरो बेखायनो जों हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायो जाहाथे नोंथाङाबो बे रैखाथिखौ लाखिनांगौ आरो बे रैखाथिखौ हारिया जुदि बेखौ खोमानो थाङोबा बिनि दायनिगिरिया नोंथाङानो जागोन।